हेल' गाइसमोन नै दा जों बेरायगासिनो नेरसोन लानानै थांगोन आरो जोङो दा हा मोखां गांखौल' नुदां नोंथाङा मा चेनेल होनदोंमोनलाय मोसाहारि देब नङा चेनेल दा जोङो नेरसोन लानाव थांगासिनो बैसागुनि माइब्रा बिदै लोंनो दंना गैया दा बिथाङासो मा नेरसोन बसुमतारी बै आरनाय बै माबाफोर खानायालाय बै नेरसोनालै बै जाम्बाया प्यारी समझ गई गेजेरनिया माबा गोजौ गोजौ दावखोबाय थायो ब्लगानो जालायलाङा फाग्लासो लाफेरा नालाय नै लाजिलायलाङो चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह बिराद फाग्ला आङो लाफेराखै नालाय ब्लगफोरखौ एकदमबारे धै जायालै आंजों फाग्लासो मा मा होनफ्लांलाङो न'खौ दसेनो बावलांबाय थै फाग्ला नै दा नै जोंहा गेनामोननि न' मोनदों बेनिफ्राय दा जोंहा ओरै हाबलायगोन खन्थाइया होनलायगोन नै नेरसोन लानाय नङा नै ओरै हाबलांनांगौ नाइस ओरै जे हाबनानै ससे थांबानो नारेंखल फांनै मोनगोन ओमफ्राय ओरै थाङै थाङै है सासे गावबायलै नै बिराद फाग्ला है गावबाय ओइ जोंहा नेरसोन लानाय नङा नै ओरैजाय सारि सारि बिबार बारि बिराद बिबार बारि दङ लामा लामा नै बागानबो गायदों फांनैसो ओमफ्राय दा जों थांगोन साहा लोंहैयो साहाथ' लोंखाया जोङो नै बिथाङा नै बिथांमोना खुलुमबाय बैसागुनि दा बिथांमोना नै दे बैसानाव फैदों आरो ना नेरसोन लाना फैदों आरो ना बिथाङानो नेरसोन जा नार्जारिया जाहांबायनो एसे नांबाय आरो ना एमावा माइब्रानिया दावखोदों आरो नै थांगासिनो मोनथारसिगोन जोंहा नेरसोन लानाय न'खौ लोगोसे ओरैजाय नामा थिम्फि नेरसोननि नामा हंला होनो आरो नाम गोजामखौ हंला होनो नेरसोननिखौ तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं नै दा मोनफैसिगोन मोनफैबायना आरो नै नेरसोन लानो मोनबाय मैं गरीब हूँ ओइनि सिख्लाफ्रा र' न' सिङाव मा मोननो न' सिङाव हाबो नामा नै जा न' सिङाव दङ सेंग्राफोर दङ बिथांमोना सफैग्रोबाय दा जोङो दसे रेस्ट लानो नागिरदों नै नार्जारिया बिथाङा नै नार्जारिया हेन्डसाम नुखायो नै नागिरदों नै नेरसोना सलायनो नागिरदों ओइ सार्स होनो नागिरदों बिथाङा नै लासिदा माइक्र'फन मेनेजार कारपेटखौ लाबो स्पेशल गेमार ओइ नै खेर मजाया देबाय जगोनलै खारेन्टआ दङ नै नेरसोन बसुमतारी बिथाङा मा मोनो न'खौ गेलेनानै फाग्लासो बिराद फाग्ला गेलेखायो आसोल जायो नोगोद फाग्ला गेलेखायो मा गेलेयो सिफुंबो सुयो नाय आंबो बेगसो बिनोदनाव सोंब्रा बिनोद आं अफलाइन आव दंना नै बसुमतारिया नै वेलकाम टु माय